खुलुमबाय रायजोफोर दिनै जोंहा साननैसो उनावहाय थारमाने सासे कलिगनि हाबा दं आरोना बेखायनो जोङो क'क्राझाराव शपिं खालामहैनो नागिरदों हाबायाव थांनो थाखायबो नांगौ आरो हिन्जाव गोदाननि थाखायबो नांगौ बेखायनो दा जोङो क'क्राझाराव थांनोसै ओमफ्राय बेजों लोगोसे आरोबाव आलदा आलदा खामानिफोरबो दङ बेखौ मावफाखानोसै नायनोसै हास्लाबा ना हास्लाबा बेफोर खामानिया ओमफ्राय जायखिजाया जोंना मेन टारगेटआनो हाबानि शपिं आरोना दा फैबाय थादो रायजोफोर नोंसोरबो आंजों लोगोसे नै फिसालानि जाग्राखौ लानानै फैबाय आङो जाला बियो दाना ओंखायनो जाजोबसै होननानै बेखौनो जागासिनो दा क'क्राझार सफैबाय जोङो ओमफ्राय हनै बाजै हटेल खाथियावहाय बाबाया थारमाने गय जागासिनो आरो ओमफ्राय बेखौनो नेथ'गासिनो दा जोङो जिअ अफिसाव थांग्रोनोसै थारमाने जोंना न'आवहाय एसेबो नेटआनो बिराद प्रब्लेम ना एसेबो नाङा नेटआ जा खस्थ' जायो बेखायनो आङो थारमाने वाइफाइ लागायनो नामा साननानैहाय एसे खबर लाहैनायनि आरो माने जेबो आइडिया गैया आंना वाइफाइ लागायनांगौ बा मा खालामनांगौ बेफोरखौहाय ओंखायनो एसे खबर लाहैनायनो होननानै थांनो सानदों आं बेयाव थांसै दा नै बेयावनो बाबाया हनै गय जागासिनो क'क्राझार फैबाथाय बेयावल' आरो बेना गय जानांगौआ बिराद मोजां मोनो जाहैदों बे गुप्ता पान भान्डारनिखौहाय सब समाय जालांखायो गयनि बिराद माबाखा आरो दिवानाखा जिअ सेन्टाराव हाबैदोंमोन हाबैनायालाय ओमफ्राय जाया होननानैसो मिथिबाय आरोना दानो जाथ'वा होननानैसो माने जोंनि साइडआव आरोना जोंनि जायगायावहाय नै जिजिरि दखानाव फैबाय जोङो मा मोनो नायनायसै सिङावहाय हाबनानै कालारफ्राथ' जोबनो गैया मेरला कालार जोबनो गैयै आरो आजिखालिथ' ब्रेन्डफ्राबो आलदा आलदासैना जोबनो गैयै कालारजों जोबनो गैयै ब्रेन्डफोर जालांबाय दाना दख'नानि ब्रेन्डफ्राबो आंथ' जेबो आइडिया गैया आंनावहाय बिदि ब्रेन्डनि दख'नाफोरबो गैया आरोना ओंखायनो अबे ब्रेन्डखौ गाननांगौ बा अबे ब्रेन्डआ साबसिन सिफोरा बिदिखौ आं जेबो आइडिया गैया बिदिखौहाय ओमफ्राय बिदिनो आङो कालारखौल' माबादों आरोना माने फसायनाय मोनाखै कालारफोरखौबो ओमफ्राय दा ओंखायनो नायनाय जाबाय जायखिजाया गासिखौबो ओमफ्राय आंनावथ' बिदि ब्रेन्डनि आइडियाबो गैया जाहैबाय आंना बांसिनानो बे गामियाव दानायखौनो आङो बायनाय जायो गामिनि मोनबानो ओमफ्रायहाय आरो बिदिथ' गैया आंनावहाय ओमफ्राय गामिनि नङाबाबो आङो ओरैनो दैलि वेरनि थाखाय बिदिनो खम दामनिफोरखौनो लायो आरोना दखानावबाबो ओमफ्राय बिदि आंनाव गांसेबो दख'ना गैफेरखाया मालाबा बायगोन साननानै दं आंबो खिन्थु बायनो हाथ'वाखै आरोना दाबोनो नायनोसै उनावहाय बायनो हायोबा बायनोसै नायनानैहाय अबे मानसिफोरनिफ्राय अबे ब्रेन्डआ साबसिन बेफोरखौ मानसिफोरनिफ्राय रिभिउ लानानै नायनायसै आरो उनावहाय हायोबा दाथ' हाथ'थारा आङो बिदिखौ बायनो नोंथांमोना जुदि गाननाय बायबा आंनो अननानै खिन्थाहरनो हागोन ना जे अबे ब्रेन्डआ साबसिन जायो माने गाननो थाखाय आरोना कमफर्टेबल जायो बेफोरखौहाय ओमफ्रायहाय जेन'बा कमफर्टजों लोगोसे माने सिफोराबो अबे मोजां बेफोरखौ नोंथांमोना आंनो फोरमायहर आरोना ब्लाउसबो दख'ना बायनो थांनाया माबा माबिसो नायफ्लांलाबायलायबाय नै आंहा बिदिनो आंना माबा नुबाथाय माने माखौबा नायफ्लांदेरलाबायो आलदा जिनिस बायनो थांबाबो आलदा जिनिस नुबाथाय बेखौ नायफ्लांदेरो आरोना बिदिनो ओमफ्राय जोङो बेयावहाय बांद्राय फसन्द मथे मोनासै आलदा दखानाव फैबाय जोङो ओमफ्राय कालारफोरखौ जेनेबा मोजांद्राय मोनाखै आरोना हिन्जाव गोदाननोसो होनांगौ नालाय हिन्जाव गोदाननोसो होनो नागिरदों बेखायनो एसे ब्राइट कालारबा मोजां नुयो आरोना ओंखायनो दस्राफोरखौबो मोजां मोनासै बैयाव नुनायफोरखौबो
जेनेबा गोमो गोजा गलाब बेफोरखौ होबा साबसिन जायोना गोदानावहाय गाननायावहाय बिदिखौ साबसिन नुयो मोजांसिन नुयो बेखायनो कालारफोरखौ बिराद बासिनाय जादों आरो नायनाय जादों दा लास्टाव नै बेबायदि गोजाखौ मोनबाय ओमफ्राय गोजाहां गलाबहां ओमफ्राय बेखौ मोजां मोननानै सिखौबो मोजां मोनबाय आरोना सिखौ मोजां मोननानै बेखौनो लानाय जाबाय डिजाइनखौबो मोजां मोनदों आं खुलिनानै देखायनाय जायासै नोंथांमोननो बेखौ लाबाय दख'ना लाखांनानै जोङो आरोबाव नै माने फिसालानि थाखाय गस्ला गुदुं नांगौमोन नालाय बेखौबो लायबाय सिङाव गाननो बिदि गस्ला गुदुंनि सिङावनो आरो एखमबा बांद्राय गोजाङोना आरो थार्मेल बेबायदि गाननानै लाबाय आरो आइनोबो ब्लाउस गुदुं बेखौबो गोसोखांनानै लाबाय आंनोबो लादोंमोन नालाय ओंखायनो बेनोबो लाफानोसै होननानै बेबो थांलाबायनाय जाखाया जेरावबो बेनोबो लाफाबाय आरो फिसालानि नै गस्ला गुदुं आरि ओमफ्राय माबा माबि लादेरबाय आरोना बेनोबो फैनाया ओंखाम ओंख्रिबाय आङो जि गोबाव जाबाय बायदिसिना माबानायाव मा होनो सेलेक्ट खालामनायावनो दाना नै नन्दि बेकारियाव एसे माबा माबि जानोसै लांसैबो क्या चीज बेखौ होनदों नायदोंसै दा माथो माबा गैया मा होनो आलु पर'टाया नोंना डनाट्सआ बेकारियाव जाखांना फैनानै लानानैबो फैनानै नै जोङो एसे स्पेक नायनो होननानैहाय टाइटान आइ प्लासाव हाबदों आरोना ओमफ्राय बेयावनो स्पेक नायबाय ओमफ्राय पावारखौबो नायफिनबाय पावारा माने आंना नायनानै मिथिबाय जे पावारा आंना राइट साइडनिया बारा जानानै दंमोन जाहैदों माने मा होनो पावारानो आंनि ससमानि पावारानो माने बारा होदों आरोना सिगाङावहाय बेबायदि ओमफ्रायहाय दा बेखौनो मिलायहोनानै गोदान लाफिनबाय नायनानैहाय मेरला दं फ्रेम्सफोराबो ओमफ्राय दामफोराबो बिदिनो बबेबा खमावबो मोनो बाराबो दङ बाराथारनिबो ओमफ्राय बासिनानै जों नायनानै साथामबो लाबाय आरो बाबाबो बिनानावबो आंबो लाजोब्बाय जोङो साथामबो ओमफ्राय बेनिफ्रायनो फैबाय फैनाय टाइमाव जा माबा जाबायमोन मा होनो टाइमाबो जा अभार जाबाय जा हाखु दाखु जोङो ओंखारबोनाय जाबाय आरोना ओमफ्राय माखासे खामानिखौ जोङो मावबोजोबनो मोनासै लाजोबबोनो मोनासै आरो जोङो खालामबोजोबनो मोनासै टाइमाबो मिलायहोनो हायासै ओमफ्राय ओरै आइयाबो दिगदार जायोना हारसिङै लाखिनाय ओमफ्राय मावग्रायाबो पार्ट टाइम फैग्रायाबो थाब थाङो बियो एसे गोजाननि नालाय ओंखायनो बेखौनो गोसोखांबाय थानानै थाब ओंखारबोनाय जाबाय होमबाबो लेट जाबावदोंसो ओमफ्राय जोङो मावबोजोबासै जाखिनि हायो बेखौहाय दसेयाव खालामबोजोबनाय जाबाय आरो होमबा आंनि भिडिअआ एसेनोसै दिनैनि भिडिअआ थेंक इउ फर वाचिं